खुलुमबाय गिबियावनो बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय दिनैनि प्राइम 24 हेडलाइन स्टुडियाव धेमाजि जिल्ला सानजारि नोगोरनिफ्राय रादाबखौ फरायदों आं रैरुप नार्जारिया 20 जुलाइ खालारखालि धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सानजारि नोगोराव दुलाराय बर' हारिमु आफादनि जोनोम सान फालिनाय जादों। गाहायै बे हाबाफारियाव बाहागो लायो एमएसएनि मावफुं सोद्रोमा मलेन्द्र नार्जारि, धेमाजि जिल्लानि खौसेथि बर' सुबुं आफादनि गाहाय नेहाथारि दीपंकर नार्जारि, धेमाजि जिल्लानि दुलाराय बर' हारिमु आफादनि आफादगिरि नाथुराम मोसाहारि, गाहाय नेहाथारि अजित बसुमतारी, धेमाजि जिल्लानि दुलाराय बर' हारिमु आफादनि बोसोनगिरि निर्मल ब्रह्म आरो गोबां मावथि हान्जाया बाहागो लायो। बेजों लोगोसे बाहागो लाबावो आरो ओनसोलनि माखासे हारिमुखौ मोजां मोनग्रा सुबुंफोरा बाहागो लायो। दानिया फै धेमाजि जिल्लानि दुलाराय बर' हारिमु आफादनि आफादगिरि नाथुराम मोसाहारि फोरमायनाय माखासे नुथायनाय दिनै जिहेतु जोंनि बर' समाजाव जोङो नुबोबाय थादों जोंनि बर' हारिमुफ्रा गोमानायनिफ्राय गोमालांगासिनो दङ। दा बैफोरबायदि हारिमुखौ जोंनि बर' हारियाव लाबोफिननानै गेरेमसा हारि दानो थाखाय मा हाबाफारि दैखांनांगोन होननानै नोंथाङा जोङो हारिमु आफाद हिसाबै जोङो बेखौ जों नाजादों, नाथाय जोङो बेखौ जों हारसिङै मावजोबनो हानो नागिराखै। बेनिखायनो जोङो दुलाराय बर' फरायसा आफादजोंबो जोङो सावरायदों आरो जोंनाव गुबुन गुबुन आफादफोर दङ, जेरैहाय इउबिपिअ इउनाइटेड बर' पिपल अर्गेनाइजेसन, आरोबाव बर' साहित्य सभा दङ आरो माखासे गुबुन गुबुन माने आफादफोर दङ। बिथांमोनखौबो जोङो लाफानानै जोंनि हारिनि गाननाय जोमनाय दानाय लुनाय बेफोर गोमानो नागिरदों। बेनिखायनो जोङो बिथांमोननि जोङो सहाय सहयोग लानानै मदद लाफानानै जोङो गामि गामि हाबनानै जोङो माने दानाय लुनाय गाननाय जोमनाय बेफोरखौ जोङो बोखांफिननो जोङो नाजागासिनो दङ। ओमफ्राय जिहेतु जोंनि नैबे डिजिटेल मुगायाव मुगाजों लोब्बा लाखिनानै हारिमुखौ बेसे गोजौ थाखोसिम दैखांलांगोन होननानै नोंथांमोना सानदों जोङो हारिमु आफादखौथ' थाखो थाखो थांनाय हिसाबै जों माने जोंनि माने मिरु आफादनिफ्राय जोंनो जेरैबायदि बिथोन हरदों जों बेफोरबायदि नाजागासिनो दङ। जिहेथु जोङो जोंनि धेमाजि जिल्ला ओनसोला जों माने पिसपरा जायगायाव दङ। जोङो बेनिखायनो जोङो माने नांगौ बायदि मावजोबनो हायाखै। जोङो मिरु आफादनिफ्राय जेरैबायदि थिनदों बेबायदिनो जोङो मावलांगासिनो दङ आरो जोङो नाजागासिनो दङ। जोङो माने स्टेप बाय स्टेप नाजालांनो नागिरदों। जोङो माने मिरु आफादा जेरैबायदि बिथोन होदों बेफोरबायदि मावलांबाय थागोन जोङो। जिहेतु नैबे धेमाजि डिस्ट्रिक्ट दैबाना ओनसोलाव इयुनाव जोंनि हारिमु आफादखौ जौगाहोनो थाखाय नोंथांमोना धेमाजि डिस्ट्रिक्टनि आफादगिरि जानानै मा हाबाफारि लागोन? हाबाफारिखौथ' जोङो लागासिनो दङ लानाया, थेवब्लाबो जोङो माने दिनैसिमबो जों माने जेरैबायदि जानांगौ बेफोरबायदि मावफुंजोबनो हायाखै। जोङो मानो होनना बुङोबा जोङो आनसलिक कमिटि दानानै होनांगौ, बेखौ जोङो दाफुंजोबनो हायाखै। जोङो दाफुंनो होननानै सानदोंमोन, नाथाय नैबे कभिड-19 जानायनि थाखाय जोङो माने आनसलिक कमिटिखौ दानानै होनो हायाखै। एबारो जोङो माने नैबे कभिड-19 जोबनाय लोगो लोगोनो जोङो आनसलिक कमिटि दाफुंजोबनानै होनो होननानै आखायाव लादों। बिनि उनाव आरो जों माने माखासे खामानिखौ नाजालांबाय थागोन। धेमाजि जिल्लानि दुलाराय बर' हारिमु आफादनि गाहाय नेहाथारि अजित बसुमतारी फोरमायनाय माखासे नुथायनाय दिनै धेमाजि जिल्ला एबा आउट अफ बिटिआरनि बर' रायजो राजाफोरनि दिनै हारिमुनि गोहोमा बेसेबां खोख्लैदों होननानै गिबियावनो धेमाजि जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनिफ्राय आं बयनिसिमबो बर' रायजो राजा गासैनिसिम आरो लोगोसे जोंनि दिनै बे समाव जोंनि फिरफिला बिरहोनायाव नुजाथिफैनो हानाय गासिबो आंनि लोगो मावथि बिथांमोनखौ आं गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायबाय। जोङो आउट अफ बिटिआर एबा आउट अफ बिटिसि आव थानाय बर'फ्रा माखासे गोबां जेंनाजों मोगा मोगि जानानै दंमोन आरो जों भुगिबोबाय थानांदों। नाथाय दा फैबाय थानाय समाव बेफोर भुगिनांनायफ्रा आं आसा खालामो बेफोरो जोबनानै थांगोन इयुनाव आरो गुबुन हादोर एबा गुबुन सुबुंफोरबायदि जों बर' गासै माहारिफ्राबो मोजाङै मोजां समानै समान दावगालांनो हागोन, आं बेखौ आसा खालामो। इयुनाव जोंनि हारिमुनि नाजानायजों आरो लोगोसे गासैबो बर' आफादफोरनि नाजानायजों
जाहाथे इयुनाव गेरेमसा साबसिननिफ्राय हामसिन गावनि हारिमु गाननाय जोमनाय जानाय लोंनाय गासिबो माने उनाव दावगालांबाय थागोन आं बेखौ आसा खालामो। धेमाजि जिल्लानि दुलाराय बर' हारिमु आफादनि बोसोनगिरि निर्मल ब्रह्म फोरमायनाय माखासे नुथायनाय दिनै जिहेतु जों मिथिनायाव जोंनि सानजारि नोगोरनि मोनसे ख्रिस्टि मोसाग्रा हान्जा दं जायखौ जोङो आसामनि अनगायै आसामाव थानाय गुबुन गुबुन रायजोफ्रावबो मिथिजानाय। दा बे जोंनि सानजारि नोगोरनि ख्रिस्टि हान्जाया माबे जायगायाव दिनैसिम मोसाबोखो? बेयो जेब्ला जोंनि बेवहाय 1917 मायथाइमोन नामाथाय जोंनि बर' साहित्य सभा बर' थुनलाइ आफादनि जानाखि मिरुनि कनफारेन्स जादोंमोन बावहाय जोङो मोनसे डिसिसन लानायसै जे जों गुबुन जायगानिफ्राय मोसानायफोरखौ हायार लाबोबाय थास्लायस्लाय जोंनि बेवहायनो जों क्रिएसन खालामसै सोरजिनोसै होननानै जों मोनसे थांखि लानानै डिसिसन लानायनि उनावहाय जोङो जोंनि इन्सट्राक्टर बिथां धीरेन रामसियारि बिथांखौ जोङो नैबेहाय लाबोजेननानै जोङो 1 दान खावसेनि बारा जोङो रिहार्सेल होनो गोनां जादों। बेवहाय जोंनि जानाखि मोसाखावरि मोसागिरि बिनानाव फंबायमोन दामगिरि बिथांमोना ओरैबायदि गोसो गुदुङै मोसानायखौ सोलोंनानै लादों जेरावनाखि जों बुंनो गोनां नङा गुबुन जायगानिफ्राय फैनानै जानाखि नायफैदों बिथांमोनानो बाख्नायदों। बे मोसाखावरि हान्जाया जों सानजारि नोगोर ख्रिस्टि आफादा जोङो डिब्रुगड़आव खननै जाबाय खनथामानो जाबाय जोङो। ओमफ्राय जोंना बै धेकियाजुलियाव जेला बर' फरायसा आफादनि जादों बेवहायबो माखासे बान्था मोनबोनो हादों, सेथि बान्थाखौनो मोनबोनो हादों। बेबायदिनो दामनाय देनायावबो जोंना गोख्रों जानो हादों। बे हिसाबै आसा खालामदों जोङो बेनिफ्राय आरो गोजौसिन जायगासिम दिल्लीयानो हक बबेबा जायगायाव गुबुन जायगायावबो जों थांनानै मोसाहैनो हानाय पारफरमेन्स खालामनो हानाय बे राहाखौ जोंनो होगोन गुबुन आफादफोरा बेबो मोनसे खावलायनाय थाबाय। जोङो दासान्दि सानजारि बर' ख्रिस्टि आफादा गोख्रोङै नाजानायावनो दङ, नाजाबायबो थागोन आरो जोङो गुबुन जायगायाव बाहागो लानो बेवहाय थियारि दङ जोङो। आरो बे जोंनि बेवहाय जानाखि प्राइम 24 हेडलाइन्स आरो बड'लेण्ड बुब्लि नोंथांमोननिफ्राय जा जोंखौ हेफाजाब होबाय गोसो गोरबोनिफ्राय जोङो साबायखर बावहरबाय। आसा खालामो जोंनि बे जायगायाव जेरैबायदि बे जोनोम सानखौ लखिमपुर जिल्लानि सिङाव थानाय बगिनदि भीमपारा हेकारजानाव सोबोनसिरि दैमाजों गोबां खुरखानायनि थाखाय फ्राय 30-40 नखर सिलिंखार जालांजोबो। दानिया फै लखिमपुरनिफ्राय सुजित नार्जारिनि दैथायहरनाय माखासे नुथाय नायदिनि। आगोलाव जा एसे बायना लादोंमोन ना गासैबो गौरायानो लांजोबबाय। आच्छा ओमफ्राय सरकारनिफ्राय माबाफोर मोनदोंना बेबस्था? सरकारनिफ्राय बेबस्था मोननाय माने जोंनो न'ल'सो होदोंमोन, बिदि जोंनो दायो जेबो बेबस्थाखौनो होथ'वाखै। दाथ' दैमाया नोंसोरनि न'फोरखौ लांजोबबाय, ओमफ्राय दा गभर्नमेन्टआ जेबो थाखा फैसा एबा नोंसोरनि थानाय जानायनि बेबस्था खालामाखैना? थानाय जानायनि बेबस्था जोंनो जेबो होथ'वाखै दायो। ओमफ्राय माबाफोर बुंदोंना जेनेबा उनाव होनाय जागोन होननानै? होनाय जागोननि बुंनायखौबो जों दासिमबो खोनायाखै। आच्छा जोंनि सिगाङाव दायो फैनानै रावबो बुंफैयाखैबो बिदि माने जों बिदि सुबिदा होफिनबावगोन होननानै बुंफैनायखौनो खोनायाखै जों। दायो जोंखौ बिदिनो अनेक मानसियानो नायनो फैयो, मोजां गाज्रि नायनानै थाङो। जों होनबाबो बिदि होफैगोन बा नोंसोर बिदि सुबिदा मोनफिनगोन बेखौ बुङानो दाबो। दायो जोंहा माने गराया लांजाजोब्बाय, जानो लोंनो थाइ थिखन गैया जालांदों। एसे गिदिर न' सिफायनायाव माने मानसिफ्रा बिराद दुखु मोनदों। बे मादैमोना खेथि दंमोन ना बिखिजा? खेथि दंमोन माने आगोलाव दंमोन, खेथि मावनानै जानाय हाफ्रानो लांजोब्बाय दैमाया, गरा लांजोब्बाय। दैमायानो लांजोब्बाय। आच्छा दा बे सिफायनायाव माने मानसिफ्रा गोजौनिफ्राय गोलैनानै दुखु मोनजोबनानै दङ। सोरबा आथिं लेंग्रा जादों, सोरबा सिनस्रि बायदों, बिदि जाजोबनानै दङ। दा बेफोरखौबो नायनो सुबिदाखौनो मोनाखै जोङो।